लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ गोख्रोङै जोंनि साफ्रोमबो सोद्रोमा साफ्रोमबो नेता साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिपिएफखौ देरहाहोनायनि थाखाय साखाफारा जानानै दङ आरो जों देरहागोन। जोङो बिटिसिनि गासै बिभिन्न ओनसोल जेराव जेराव गार' रायजो राजाफोर दङ बिभिन्न परिषदीय समस्तियाव एमसिएलए समस्तियाव जोंहा गार' रायजो राजाफोर दङ मानगोनां गार' रायजो राजाफोर दङ। बे मानगोनां गार' रायजो राजाफोरखौ लाफानानै जोङो दिनै सारा बिटिसिनि नामै मोनसे गार' सेल गठन खालामबाय फरमेशन खालामबाय। बाहाय बयनिबो बिराद गोख्रों जगदानजों जोङो दिनै दाफुंनो हाबाय आरो बे दाफुंसारनायनि लोगो लोगो जोङो गार' ओनसोलाव गार' रायजो राजाफोरनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय जा खालामफुंनांगौ जा जोंहा थांखि दङ बे थांखिफोरखौ जों मावफुंनो हागोन आरो रायजो राजानिफ्राय अननाय आरो सहजुगिता मोनगोन गार' रायजो राजानिफ्राय बेखौनो जोङो आसा खालामनानै दिनै जोबोद गोख्रों मोनसे गार' सेल गठन खालामनाय जाहैबाय। लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ गोख्रोङै जोंनि साफ्रोमबो सोद्रोमा साफ्रोमबो नेता साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिपिएफखौ देरहाहोनायनि थाखाय साखाफारा जानानै दङ आरो जों देरहागोन।